11 नासि भालबा आं जेबो बुंथ'ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो ओमफ्राय नोंथांमोना नेम रासं मोर नाम आकाश बर' मैं कामरूप जिल्लार सुइकाटा निवासी मैं अभिलेख कले मैं नृत्य तुम्हार मातृभाषा की হয় गियान होनानै खोनासं बड़ भाषा বড় ভাষা জানা এই मोनसे हमदांनानै मोनो ইটো আৰু কেনেকা হল ঠিকে মিলিছে এইফালে কল পাতিৰেভা হয় না এফালে বড়ো মাতৃভাষা নাজানে পিতৃভাষাটো জানে আমাৰ লগত ইটোৰে কৈ আছে ঠিক আছে আমি मोजाङै खोनासंबानो এতিয়া নাচ চাওঁ দুইজনৰে হ'ব जेबो नङा बे मोनसे मोसानाय नाथाय बेवहाय बिमानि रावखौ मोनथिना मोनथिया होननाय समाव मोनथिया होननायाव जेबो सानथावना खोन्था नङा नाथाय बेवहाय माबादि जाखो मानो मोनथियाखै होननानै सोंग्राया सोंदों आरोना जेबो नङा आंनि फारसेनिफ्राय जेबो बुंनो थांला नोंथांमोना मायबा मोनसे बुंनो गोसो दङब्ला बुंबानो जाबाय लोगोफोर